malah văng lại lên đạp xin thôi thắt thắt sắt ơi hinjao prasut lên này hinjao prasut lên này hinjao prasut lên này Welcome to my YouTube channel. नोंथांमोन आंनि चेनेलाव बरायग्रोना लागायनाय जाबाय। ओमफ्राय भिडिअआ दिनैनि भिडिअआ जाहैबाय दैदेनारि निजिरामोननि सायाव जाहैगोन। मैया आं निजिरामोननि मोनसे भिडिअ आपल'ड होदों। बेनि उनाव मोनानि गेजेराव दावराव दावसिबो जादों। आं बेखौनो दैदेननाव माखासे कुइसन खालामो रायजो राजा नोंथांमोनथ' मिथिखागौ नङा होमबा दैदेननि आखला माबायदि जादों दैदेननि गियाना माबायदि जादों दैदेननाव नैबे मेन्टेलिटि प्रब्लेम ना मा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोनजों गुवारै सावरायगोन। बेखौ सावरायनायनि सिगां माखासे कुइसन खालामगोन। दैदेनमोनना गामि दंना गैया? जुदि गामि दङब्ला गामिया दिनैसिम माने जेबो एक्सन लानाय खोनाफेराखै। दैदेनमोनना गामियाव क्लाब दंना गैया? सेंग्राफोरनि क्लाब। जुदि क्लाब दङबा मानो एक्सन लायाखै? दैदेनमोननि गामियाव गामिजों प्लास जाफानाय मोनसे आनसलिक अफिस दंना गैया बा इउनिट एबसु दंना गैया? दङब्ला मानो दासिम एक्सन लायाखै? बे जे दिनै खननै खनथाम खनब्रै गोबांबार ससियेल मिडियायाव गाज्रि भिडिअनि सायाव पस्ट होबोगासिनो। सोरखौबा बिनाय सोरजोंबा बायदिसिना जानाय। थांनाय सिगां समावबो बियो सासे माइनर हिनजावजों बियो बरना बरसि मोननानै जेल जाखांबाय। बे समावबो दासिमाव गामिनि क्लाबनि समाजनि अबा सोरबा माबा मोनसेनि रावबो जेबो खेंफोरथि होआखै नङा होमबा? आरो आं बेखौनो सोंबावगोन दैदेनमोननिथिं बर' समाज दंना गैया? आं बेखौ कुइसन खालामबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ जा हायो शेयार खालाम जाहाथे बे भिडिअखौ दैदेनमोननि गामिनि बा दैदेनमोननि आनसलिक दखराव सोरबा सासेबाबो नुहैनानै जाहाथे बेखौ गोख्रों एक्सन लायो बे साननैसोनि गेजेरावनो आरोना। आरो आं बेखौनो कुइसन खालामबावगोन नोंथांमोनाबो दैदेनमोन बायदिखौनो सापर्ट होबाय थायो नामा? आंथ' बिथांमोननि भिडिअखौ शेयारबो खालामा लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा खिन्थु फेसबुक नायोबानो नुयो मिथिबायना? बेनिखायनो आं बुंगोन जाय दासिमाव फेसबुकाव फल'वार्स दं इउटुबाव साबसक्राइबार दं नोंथांमोना बिसोरखौ आनफल' खालाम आरोना। होनबानो बिसोरो फेसबुकाव नांलायनोबो हानाय नङा खमलायफैनोबो हानाय नङा आरोना। जों गावजों गाव बर' होननानै जोङो हेल्प होयो जों साबसक्राइब खालामो लाइक खालामो कमेन्ट खालामो नाथाय जोंनि सिगाङाव बिसोरो मोजां भिडिअखौनो लाबोआ। थांनाय सिगां समाव खनजिसाखौ एबसुआबो थांनानै बुहैलायबाय सोबालायबाय बे लंथं मदार्न जुग गान जाफुनाय टाइमाव। बेखौ दिनै खनजिथाखौल' मेगनाव नुबाय नाथाय दैदेनखौ दिनै मेगनाव नुवासै। थांनाय हराव दैदेना जे सासे हिनजावखौ ओरैबायदि खालामहैदों जेनेबा नांलायहैबाय बुलायहैबाय बिसि फिसाय सानैजों बा सोरबाफोर थांफाबाय दा बिनि सायावबोथ' रावबो जेबो माबायाखै दासिमाव एक्सन लायाखै। खालि सथ' मथ' इउटुबार सथ' मथ' फेसबुक सालायग्रा बिसोरल'सो शेयार खालामलायगासिनो दासिमाव रावबो जेबो थांनानै सोंहैयाखै बा थांनानै बादा हैयाखै आरोना मिथिबायना? भिडिअआ नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय आरो मारै बिदि जादों माने मैया जों दिनैसिमाव माने फेसबुक नायबानो इउटुब नायबानो बिसिनिल' भिडिअ ओरैबायदि जागासिनो आरोना। मैया आङो नायनानै बिसिनि भिडिअखौ नायनानै ओंखामबो जानो गोसो जायाखै दैबो लोंनो गोसो जायाखै आरोना। ओरैबायदि मोनसे लाजिथावना जोंनि बर'फोरनि गेजेराव आरोना। बिदिब्ला भिडिअआ दिनै एसेखिनियाव जोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय। दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो। माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइक होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै। दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बेबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना। आं बेखिनियाव बुंना दोनसै। खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजिराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंहरनाय जादों। ओमफ्राय एबार बेबायदि भिडिअ माने निजिरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना। बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। खुलुमबाय लोगोफोर। दानि निजिराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों। ओमफ्राय जोङो दा निजिराजोंहाय सावरायदो होननानैहाय फैदों आरोना निजिरानि रुमावहाय। ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ? ओंखायनो दा निजिराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजिरायावहाय निमाहा बिबाय आरोना। खुलुमबाय।